2023 who solemnly swear in the name of the God to carry out the duty, responsibility, sincerely, as the उदल'ननि गामिनि सिङाव बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादखौ दाफुंनाय जाबाय। बेजों लोगोनो बिथांमोननि सर्ट बांसाबो जों होनाय जादों आरो बिथांमोननि जा आफादगिरि महरै बुबुल बसुमतारी, गाहाय नेहाथारि महरै पंकज दैमारी बिथांमोनखौ लानानै बिश्वनाथ जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमखौ दाफुंनो जों आसा खालामगोन। बिथांमोननि बे आफादनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि माखासे जेंना जेथो, बर'नि राव हारिमु थुनलाइ आरो UBPFनि जा एम एन्ड अबजेक्ट बेफोरखौ मावफुंनो थाखाय लोगोसे माखासे जेंना जेथोखौ सुफुंनो थाखाय बिथांमोना मावगोन आरो जोंनि मिरु आफाद खौसेथि बर' सुबुं गौथुमजों अरायसम साखान्थियाव थानानै बिथांमोना जोंजों हाबाफारिखौ मावफुंलांगोन होनना जों आसा खालामदों। आरो बेजों लोगोसे दिनैनिफ्राय बिथांमोना आफादनि जानानै आनसलिक कमिटि दागोन आरो आनसलिक कमिटियावबो बिथांमोना गामि गामि थांनानै जोंनि खौसेथि बर' सुबुं गौथुमनि जा थांखियारि बिथांखि आरो जोंनि हाबाफारि मावनां गोनांखौ बिथांमोना फोरमायगोन। आसा खालामदों थाबैनो बिथांमोना आनसलिक कमिटिखौ दाफुंगोन आरो बिश्वनाथ जिल्लानि गासैबो बर' रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायदों जे जोंनि खौसेथि बर' सुबुं बे गौथुमाव बयबो लैहोर लैहोरै बाहागो लाफैनानै जा आद्रा थालांनाय हाबाफारि, जा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसननाय दा थालांनाय आद्रा गामिफोरखौ जोङो सोसननायनि हाबाफारिखौ मावगोन। आरो जों मिथिखाबाय, जों बयबो मिथिखाबाय बिश्वनाथ सारियालि आरो सनितपुर जिल्लानि जानानै 41 गामि बे बिटिआर हाबबाय। जा थालांनाय गामि बेखौ जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसनगोन। दा जोंहा हाबाफारि महरै गामि सायख'नांगौ आरो जों सुबुं अनजिमाखौ साननांगौ आरो लोगोसे जोङो बियाब समष्टि दानायनि हाबाफारिखौ मावनांगौ। बे हाबाफारिखौ मावनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायबाय आरो थाबैनो बिथांमोना आनसलिकखौ दाफुंनानै जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै आं आसा खालामबाय। बेखौ जों आसा खालामदों स्टेट गभर्नमेन्टआ जा डिक्लेयार खालामदों बे 2020नि 27 जानुवारियाव जा कमिसन दंमोन बे कमिसनजोंबो बिथांमोना रायलायगोन आरो जों आसा खालामदों जायफोर नांजाबजाबनाय बर' गामि बिथांमोननि गामिफोरखौ लानानै बिटिआरखौ दागोन आरो जाखिनि आद्रा थालांनाय जोंनि बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसननायनि थांखि दंखायो, केबिनेट डिसिसन दंखायो। उइदाउट एनि कन्डिसन जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बिथांमोना हाबनो हागोन। बे केबिनेट मोनसे डिसिसन दंखायो, बेवहाय जेबो हेंथा गैया। बे थाबैनो जाफुंसारगोन जों आसा खालामदों। बे हाबाफारिया एसे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय आरो जा एक्ट दंमोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा आयेन 2020 30 डिसेम्बराव जा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि आयेन पास जादोंमोन। बे आयेनाव रोखा लिरनाय दंमोन एक्जिस्टिं जायफोर ट्राइबेल अट'नमास काउन्सिल बे ट्राइबेल अट'नमास काउन्सिलाव हाबसननाय बर' गामिफोरखौ प्रायर डिसकासन आरो पारमिसन लानानै जोंनि नैबे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसननायनि बे मोनसे बिथांखि दं आरो बे रोखोमैनो बिथांमोनजों स्टेट गभर्नमेन्ट आरो जोंनि आफादफोरा सावरायगासिनो दङ जे मिसिं अट'नमास काउन्सिल, राभा अट'नमास काउन्सिल, टिय' अट'नमास काउन्सिल आरो गुबुन गुबुन काउन्सिलनिफ्राय बे बर' गामिखौ दानख'नायनि थाखाय बे रायलायगासिनो दं आरो जेब्लासिम बिथांमोना पारमिसनखौ होजोबगोन होनब्ला बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि भिलेज नटिफिकेसन समष्टि दानायनि नटिफिकेसनखौ बेखौ होगोन, बे रोखा।